खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं जोंसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबाव दं। बड'लेण्डनि गिबि खोन्दोनि बिसायख'थिया गोजोनै जोबनानै थांबाय। बिपिएफनि बिजाथि जगदीश सरकारखौ भटारफोरा होख्रां हरदों। बड'लेण्ड बिसायख'थियाव गसंनाय कंग्रेसनि सासे आरो गण सुरक्षा पार्टीनि बिजाथिया बिपिएफजों सामिल जादों। अरुणाचलनि सीमायाव चीन रौनियाफोरा गामि फसंदों। 8 दिसेम्बर खालि भारत बन्द हांख्रायदों निखिल भारत किसान मर्चा। हादरनि गासैबो बेरेखा दोलो आरो गोबां गौथुमफोरा मदद खालामबाय। जानुवारिनिफ्राय का आयेनखौ बाहायनाय जासिगोन। कर'नाया गोबां सानि जिउ खहा खालामबावदोंसै। दानिया आबुं रादाब। दिनै बड'लेण्डनि गिबि खोन्दोनि बिसायख'थि बाक्सा आरो उदालगुरि जिल्ला बेन्दोङाव थानाय गासै मोन 21 बियाबफोराव बड'लेण्डनि बिसायख'थिखौ बानजायनाय जायो। बाक्सा जिल्लानि मोन 11 आरो उदालगुरि जिल्लानि मोन 10 बियाब गासै मोन 21 बियाबनि थाखाय गासै 130 बिजाथिफोरनि गेजेराव बिसायख'थिनि भट लानाया दिनै समबारखालि फुंनि 7 रिंगानिफ्राय जागायदों। दिनैनि गिबि खोन्दोनि बिसायख'थिनि मुंख'आव बिजाथिफोरा जाबाय इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' आरो बड'लेण्डनि आगु मावफुं सोद्रोमा फारियै मिथाराम बसुमतारी, लोमसाव दैमारी, बनजार दैमारी, महेश्वर बसुमतारी, गणेश कसारी, अनसुमै खुंगुर बसुमतारी, जगदीश सरकार, बड'लेण्डनि बारग' बुंथिगिरि त्रिदिप दैमारी, लेङाइ बुंथिगिरि नेरसोन दैमारी, रिपेन दैमारी, लोगोसे बिटिआर गोरोबथानि मुंसाइगिरि फारियै धीरेन बर', गोबिन्द बसुमतारी आरो मुंख'जाथावदि बारग' एमसिएलए फलेन्द्र बसुमतारी, मुनसिं ब्रह्म, पबित्र ब्रह्म। मख'नो गोनांदि इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ बे खेबनि बिसायख'थियाव मोननै बियाब फारियै 22 खख्लाबारि आरो 28 गयबारि बियाब बिजाथि महरै गसंदों। दिनै बानजायनाय गिबि खोन्दो बिसायख'थिया मोननैसो फिसा फिसौ जाथायनि गेजेरजों जोबनानै थांबाय। बबेखानि उदालगुरि जिल्ला बेन्दोङाव थानाय मुदैबारि बियाबनि मोनसे भट मिरुआव बिपिएफनि बिजाथि आरो आगु मावफुं सोद्रोमा जगदीश सरकारजों भटारफोरनि गेजेराव एसे गेग्रें गुग्रुं जालायनायनि खौरां सफैदों। अजद बायदियै जगदीश सरकारा मोनसे भट मिरुआव हाबनो नागिरदोंमोन नाथाय भटारफोरा होबथायो आरो भट मिरु थावनिनिफ्राय होख्रां हरो। बड'लेण्डनि गिबि खोन्दोनि बिसायख'थि भट नाजावनायनि सानसे सिगां कंग्रेस दोलोनि सासे आरो गण सुरक्षा पार्टीनि बिजाथिया बिपिएफजों सामिल जादों। बिनि अनगायैबो कंग्रेस, एआइइउडिएफ आरो सिपिआइएम राजखान्थि दोलोआ गावसिनि बिजाथि गैयै बियाबफोराव बिपिएफनि बिजाथिनो भट होनांगौनि बानबुंथिजों गावसिनि दोलोनि भटारफोरखौ बिथोन होनायनि सुलुं मोननाय जादों। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द बियाबनि कंग्रेस दोलोनि बिजाथि प्रदीप दैमारी आरो बाक्सा जिल्लानि 20 मन्थुगुरि बियाबनि गण सुरक्षा पार्टीनि इब्राहिम आलीआ बिपिएफ दोलोआव सामिल जाबाय। सुलुङाव बुंनाय बायदिब्ला भैरबकुन्द बियाबनि कंग्रेसनि बिजाथि प्रदीप दैमारीआ मैया रबिबार खालि बिपिएफनि आफादगिरि लोगोसे आगु गाहाय मावख'ग्रा हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनानै गावनि 30,000 मददगिरिफोरखौ लाफानानै बिपिएफनि दोलोआव सामिल जायो। बे बिथिङाव बड'लेण्डनि राजखान्थिनि बिथिङाव मोनसे गोदान सावरायनाय आयदा जादोंसै। मानोना बिसायख'थिनि भट आजावगोन साननि सानसे सिगां दोलो बारस्लायनाय जाथाया नोजोर होथावना जादों। बबेखानि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय भैरबकुन्द बियाबनि कंग्रेसनि बिजाथि प्रदीप दैमारीजों जानबुङाव जगाजग खालामनानै सुलुं लाहरनायाव कंग्रेसनि बिजाथि दैमारीआ बुङो दि गाव बिपिएफआव थोंजों हाबनाय बाथ्राया सैथो नङा। हाग्रामा महिलारिखौ बिसायख'थिनि सानसे सिगां खालि लोगो हमफैनायनि सायाव सोंनायनि फिननायाव दैमारीआ बुंदों दि बिसायख'थियाव देरहासार जालांब्लासो बिपिएफखौ मदद होनायनि बागै सावरायनाय जादों। प्रदीप दैमारीआ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारियाबो बरायदों आरो सोरखार दानायाव मदद नांथारगोन होननानै बानबुंथिदोंमोन। ओजोंहाय इब्राहिम आलीआ बानबुंथियाव बायदियै मन्थुगुरि बियाबनि बिपिएफनि बिजाथि आगतरा आहमेदआ सासे आइजो बिजाथि। जिहेतु बे खेबनि बिसायख'थियाव मख'जाथावदि आइजो बिजाथि होनोब्ला आगतरा आहमेदानोल'थार। आगतरा आहमेदआ देरहानायनि उनाव बड'लेण्डनि एम जानो मोनगोन। एम जागोना रोखा हिसाबै मन्थुगुरिनि जेंना सुस्रांनायाव गोरलै जागोन। बेखौ नोजोर हरनानै गण सुरक्षा पार्टीनि बिजाथिब्लाबो बिपिएफ दोलोआव सामिल जाबाय होननानै इब्राहिम आलीआ बानबुंथिदों।
भारत आरो चीननि गेजेराव सीमा जेंनाखौ लानानै गोरोबलायै बिथिङाव सीमा हालामाव उसुखुथु खालामबाय दं। लादाखआव जानाय एना एनि जाथाय सुग्लायथावै बुब्लियाबो चीना रौनियाफोरा अरुणाचल रायजो नांजाबनाय सीमा हालामाव गामि गंब्रै गामि फसंदोंसै। बे जाथायखौ बिथा लानानै भारत आरो चीननि गेजेराव नांज्लायनाय जागायबावदोंसै। सुलुङाव बुंनाय बायदिब्ला भारत हादरजों गाहाम सोमोन्दो गोनां भुटाननि हायावबो चीन रौनियाफोरा गंथाम गामि फसंदोंसै। बे बिथिंखौ दहाय होनानै भारतनि रौनियाफोराबो चीन रौनियाफोरखौ होख्रांहरनो थाखाय जानजि खाफ्रांनायनि सुंलु मोननाय जादों। जाहोनाव हादरनां सीमानि नोगोरारिफोरनि गेजेराव गिग्लुंनाय थासारि जादों होननानै सुलुङाव बुंनाय जादों। हादरनि बिजेपि सोरखारा बावैसो आबादारिफोरनि जिउ खांनायाव जेंना लाबोनाय मोनथाम आयेन फोसावनायनि हेंथायै नीलकमल भारत किसान मर्चाया गाबोन 8 दिसेम्बर मंगलबार खालि भारत बन्द फोसावदों। मख'नो गोनांदि बे बन्द फोसावनायखौ हादरनि गासै बेरेखा राजखान्थि दोलोफोरा मदद खालामबावबाय। राजखान्थि दोलोफोरनि अनगायैबो गोबां गौथुम आफादफोराबो मदद बावदों आरो हादरनि नोगोरारिफोरखौबो बन्द खालामनायखौ फालिनो थाखाय खावलायदों। मख'नो गोनांदि हादरनि आबादारि गौथुमा सोरखारखौ आबादारिफोरनि जेंना गोनां मोनथाम आयेनखौ दैखांनानै लाफिननो दाबि दैखांनो सोमावसारनाय हाबाफारि बानजायनाय जागासिनो दं। बे सोमावसारनाय हाबाफारिया हादर नाङैनो गोहोम गोग्लैनो हमदोंसै आरो बिजेपि सोरखारनि थाखाय आख'-फाख' जानो हागौ हमदोंसै। बबेखानि बिजेपिआ बे सोमावसारनायखौ खेरखेरायै दिन्थिबाय थानाय जादों होननानै बेरेखा दोलोफोरा बानबुंथिदों। हादरनि सुबुंफोरनि जेंना लाबोनाय आयेनखौ माब्लाबाबो मानिनो हाया होननानै बेरेखा दोलोफोरा बानबुंथि होनायजों लोगोसे आबादारिफोरनि दाबिखौ मिरु सोरखारा मानिगौमानि सोमावसारनायखौ लाखिनांगोन होननानै किसान मर्चानि बिथिंफोरा बानबुंथिदों। आसामजों लोगोसे गासै भारत हादरावनो का आयेनखौ फैगौ जानुवारि दाननिफ्राय बाहायनाय जासिगोन। बे बाथ्राखौ मिरु सोरखारनि सुलुङाव बुंनाय जादों। मख'नो गोनांदि बे का आयेननि दहाय होनानै बांलादेशनिफ्राय फैनाय हिन्दु सुबुंफोरा भारतआव नोगोरारि हिसाबै गनायथि मोननाय जासिगोन। बांलादेशनि अनगायैबो पाकिस्तान आरबनिफ्राय फैनाय हिन्दु सुबुंजों लोगोसेनो सिख बौद्ध धोरोमारि सुबुंफोराबो बे आयेननि आवथायाव गोग्लैगोन आरो भारतनि नोगोरारि जानो मोनसिगोन। बुहुमनाङै सालजाल्ला खालामनाय कर'ना भाइरासनि गोहोमा लासै लासै थुंगेनाय फारसे फैबायमोन। नाथाय थांनाय साननैसो सिगांनिफ्राय कर'नानि बेरामाव गोग्लैनाय सुबुंनि बिबाङा बांफिननाय नोजोराव गोग्लैदों। कर'ना भाइरासनि जुनै सोलिफु दानाव गोबांसा सुबुङा जिउ खोमानांनायनि खौराङा गिग्लुंनायनि थासारि सोमजिफिननो होदों। थांनाय साननैयाव हादराव सा 6 सुबुङा थैनायनि अनगायैबो गोबांसा सुबुङा कर'नानि ट्रिटमेन्ट लाबाय दं होननानै सावस्रि बिफाना मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।